मांगती है, स्क्रीन में जिसको देखा, इनसे बड़ा है दांत भी कुत्ता के जैसा है उसकी पत्नी का। हाँ, इसके पत्नी का दांत भी कुत्ता के जैसा है, आगे वाला दांत। Hey guys, welcome back to my channel. So in another video. So गिबियावनो गासिबो कुल मोनना जाग्रोबाय. So दिनैनि आपडेटआ जाहैबाय जोंना आमाइसो टाइगारा माने बड'लेण्ड टाइगारा प्रीति नार्जारीखौ गोबां गाज्रि रोखोमनि रायदों आरोना माने रायदों माने बुंदों आरोना गोबां माने खोनानानैनो जोबोद माने गाज्रि नुखायो आरोना हामा नुयो आरोना आगोलाव भिडिअखौ नायग्रो जोबोद आंहाबो दुखु नांदों बिदि बुंनाङा नङा होमबा बिदि बुंनाङा आंहाबो दुखु नांदों बिदि बुंनाङा जोबोद गाज्रियैनो बुंदों माने बिखायाव नांखानाय बुंदों आरोना स' भिडिअखौ आगोलाव नायग्रोना ला बेनि उनावसो बुंसिगोन आं प्रमोद बर सारनि न'आवहाय थायो होननानै खोनानो मोनदों आङो सासे इउटिउबार बेखौ आं मा मुंजों गाबज्रिनाय बा मा नामजों गाबज्रिनाय आंनि खुगायावहाय आङो दा जेबो बुंनो हाथ'आ मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननोहाय आङो फुल बिथांनि रायनाय रावखौबो आङो ससे आं बे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों आं दिन्थिनाय बिथां होननानैहाय बुङोब्लाबो खिसे आंनो गावनोनो इग' हार्ट जानाय हिन्जाव माहारिखौ सासे हिन्जाव माहारिखौ माब्रैबादि बियो अश्लील माने मैला खोथाजोंहाय बियो रायदों नंगौ जानो हागौ नोंसोरनि गेजेरावहाय माने बिथां एमजेजों आंनि जाय हाजबेन्ड बेजों नोंजों इउटुबावहाय नोंसोर इउटुबार जानानै नोंसोरनि पार्सनेलि मा प्रब्लेम जादों बेयो आंनि मेटार नङा दै आंखौ गेजेराव दालाबो बेयाव कारन एमजेआ आंनि हौवा जानायनि सिगां बियो सासे ससियेल मिडियायाव एक्टिभ इउटुबारमोन स' नोंसोरनि गेजेराव मा पार्सनेल मा जादों बेखौ आं नायनो थाङा किन्तु नोंखौ आङो दिनैहाय ससियेल आं लाबोनो गोनां जाबाय मानो नोङो सासे हिन्जाव माहारि आंनि फट'खौ होनानै आंनि नामखौ लानानै नोङो ससियेल मिडियायाव नोङो गाज्रि राव रायबाय थादों आं बाध्य दिनै आं बाध्य नोंनि भाषाया जे एफाग्राब मैला आच्छा आमाइसो टाइगार नों साननानै नाय नोंबो सासे फिसाजोनि नोङो बिफालायनो नोंखौ खोनानो मोनो आङो आरो नुबायबो भिडिअआवहाय अब्ला दिनै नोंनि फिसायाबो दिनैहाय जेब्ला देरनाय अब्ला नों बादि मानसिखौ बिफा होननानैहाय परिचय होनो लाजिनाय नोंनि रावा जुदि बेफोरबादिब्ला दिनै नोङो आंखौहाय एसेबां गाज्रि नोङो लेखायनानै बुंदों नोङो बेलाय आंनि हौवा दे आंनि हौवाजों मा जानाय मा जाया बेयो जोंनि पार्सनेल मेटार आरो आंनि हौवानि गेजेराव जोङो मा गाबज्रिलायनाय मा रावजों गाबज्रिलायनाय बे जोंनि पार्सनेल मेटार बेखौ नोंनि बुंनायनि जेबो राइट्स गैया आरो खोनासंनानै ला आमाइसो टाइगार नोंखौ हयथ' आसाम बादि जायगायावहाय दा पावाराव दंखाय नोंखौहाय रावबो जेबो खालामनो हायाखै नोंखौ दैनोबो हायाखै किन्तु खोनासंनानै ला जोंनि वेस्ट बेंगल बादि जायगायावहाय आं मिथियो डेफेमेशन केस होला जेबो जानायथ' नङा किन्तु नोंखौ गोदाव होबाय थानाय आङो खोनासंनानै ला रायजोफोर आं बेफोरबादि खोथाखौ आं बुंनोहाय गोसो गैयामोन किन्तु आं दिनै बाध्य आं सासे चिंग्रि मानसि आं सासे हिन्जाव जानानै दिनै जुदि सासे हौवा मानसिया जों हिन्जाव माहारिनि सन्मानखौ जुदि बेफोरबादि निलाम खालामोब्ला मा नोंथांमोनाबो मोजां मोननाय नोंथांमोननि न'खरावबो निश्चय सासे हिन्जाव दङ हयथ'बा हिन्जाव फिसा थानो हागौ अब्ला दिनै गाबोननि दिनाव बिसोरखौबो लानानै जुदि बेफोरबादि गाज्रि कन्टेन्ट बानायोब्ला सोर दुखु मोननाय नङा मिथिगौ ससियेल मिडियायाव गोबाङानो गोबां गाज्रि कमेन्ट्स बुंग्रा थायो बे गाज्रि कमेन्ट्सफ्रालाय बाद हो किन्तु दिनै लाइभ मोनसे भिडिअ बानायनानैहाय सासे हिन्जाव माहारिखौहाय एसेबां मैला बुंनो हानाय हौवा हिन्जावनि गेजेराव हराव मा जादलाय बेफोरखौबो बुङो बेफोरजों लोगोसे आंखौ मा बुंदों आन्टी बे मानिबायानो नोंनि नोजोराव आं आन्टी जानो हागौ बा आंनि जे आं ससियेल मिडियायाव इउटुब प्लेटफर्माव फैनानैहाय माबा मोनसे जे ससाइटिनि थाखाय बा पाब्लिकफोरनि थाखाय बुंनाया जुदि बिनि नोजोरावहाय आन्टी नुयो ना मा नुयो बे बिनि पार्सनेल मेटार बेखौबो आं बुंनो थाङा आरो किन्तु बेयावहाय गाज्रि मोननायनि राव फैयो रायजोफोर मानो होनब्ला हराव मा जादलायो मा बेलाय टापा टाप मा बियो जब उसको ब्रा और पेटीकोट पहन के जब फैशन शो में जाएगा किसी फैशन शो में कितना अच्छा लगेगा ना पूरा लेटेस्ट लगेगा फर्स्ट प्राइज जीतेगा ये बुङिनो खिसे मेजाजा गरम जाफनांलायलाङो मा होनब्ला माने भाषायानो आरो बुंनो थाखाय जेबो राव गैया बिथाङा खोनानो मोननाय बादिब्ला सासे नोंथाङा सासे हिन्जावसा गथ'नि बिफा
अब्ला हिनजावसा माहारिनि सन्मानखौ मबेयाव दोननांगौ नोंथाङाबो सोलोंनानै ला सानसे समाव नोंनि फिसायाबो देरनाय दासो जानो हागौ उन्दै बेयो गोरलै गथ' खिन्थु सानसे समाव बेबो देरनाय जेब्ला देरनाय अब्ला नों बिफा जानानै गावनि फिसाखौ नों मा फोरोंनाय नों सासे गुबुन मालाय हिनजाव होननानैहाय दिनै नोङो आंखौहाय बेफोरबायदि दिनै नों गाज्रि राव बुंदों अब्ला नोंनि फिसाजोखौबो लानानै सोरबा जुदि बेफोरबायदि गाज्रि खोथा बुङोब्ला गाज्रि मावोब्ला नों माबोरै मोननाय नोंनि बिखाबो गावनाय ना आरो जुदि आं नोंनि फिसाजो मोनब्ला होमब्लाबो नों बिदिनो बुंगौमोन नामा आमायसो एसे लाजिनानैहाय जोङो गावखौहाय जों एसे लाजिनो गोनां नोंसोरो एसेनो लाजिनो सोलों समाजावहाय गासैबो बेफोरबायदि लेथ्रा बा मैला खोनासंग्रा मानसि गैया मादै आंनि साननायाव जोंनि बर' समाजावबो गोबां सन्मानित व्यक्तिफोर दङ जायफ्रा गावनि मोनसे सन्मानखौ लानानैहाय गावनि आत्म सन्मानखौ लानानै साननो दै दिनैहाय नोंबो साननांगौ दं आं नोंनि फिसामोनला नों आंखौ मा बिदिनो रायनायमोन नामा नोंनि फिसाखौ सोरबा जुदि बिदि रायोब्ला नों बेबादिनो बुंनाय नामा नों बिदिनो बुंनाय नामा मा नों मिनिगाय नामा नों ना मा टापा टाप बुंनाय नामा एसे लाजिनानै नाय गावखौहाय सान गावनि माने मोखांखौहाय दिन्थिफैनोहाय थाखाय नोंसोरबादि मानसिफोरा लाजिथावथाव जुदि बेफोरबादि कन्टेन्ट बुजिनखौ जानांगौ मा बुंखो मा माखो जोंनि आमाइसो टाइगारनिया गोबां गोरोन्थि जादों आरो ना बेबायदि बुंनाया मानो होनबा जों बर'जोंनो मानो बिदि बिसोरो मोजां मोनलायदों गोसो थोलायदों नङा होमब्ला बिसोरनि पार्सनेल मेटार जों बिसोराव बुंनो गोनां जेबो माबा गैया आरो खोथा गैया आरो ना नोंनिखौ नों सलायलां आंनिखौ आं सलायलांगोन बिनिखौ बि सलायलां नंगौना नङा बिदि माने गुबुननि पार्सनेल मेटाराव हाबनानै जेबो मुलाम्फा गैया आरो ना बिसोर जि खालामलायदों मोजां मोनलायदों बा बेरायनो थांदों बिसोरनि खोथा बे नंगौना नङा बिसोरनि खोथा जों बेयाव बुंनानै जेबो माने माबा गैया आरो ना खोथा गैया आरो ना आंनिबो सालाय माबा गिदिर नागिरो स' बांद्राय बुंलिया बेसेंनो बुङो एसेबांनो गोलाव जालाङो स' दिनैनि थाखाय बाय बाय फैफिनसिगोन नेक्स्ट गोदान भिडिअनि सायाव गोदान टपिकनि सायाव थ' दिनैनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल